अजे नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावगोन थैस' थांस' जुगे जुगे आं थैग्रोबा नों गोदान ला नों थैबा आं गोदान लागोन बयखौ बरनाय जाहैबाय जोंहा साफ्रोमबो भिडिअ नायगिरसिम आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफोर नैबे खोस्लिजों औ ओमफ्राय रायजोफोर माने आं दा दुगैस्रां लोबस्रां एकदम फ्रेस दं आरोना बिमाजों आंजों माने जों दा बेदर एवनो नागिरबाय आरोना सेसा बेदर एवनो नागिरबाय जों सेसा बेदरा टमेट' ग्रेभि होनानै थाइनायानो जायो माने टमेट'जों ग्रेभि बानायनोसै आरोना साहा गैया आंनो साहा गोदिफोर नैबे रानथाबनायखौ लोंनांसिगोन आं उफाय गैला हा दे होदो दे जायो आरो मा बिलाय थ' ओमफ्राय दा होनो थाखाय रेडि लाबाय आरोना नैबे सामब्राम पियास बिलाइखौ ज्राव होथारबाय देरथारबाय बानलुआलाय बिमा गबसिनिफ्राय एर'आनाखै दाबो माबा देरह दे होलायबाय नै सासे बिहावनि गस्ला गानलायबाय आरोना मोनाबाथाय फौजि जायो आरोना रायजोफोराना हिनजावा ओमफ्राय नैबे बानलु होसिगोन आरोना रायजोफोर लागाव एवनानै जानोसैलाय नै मलनो लकेल सेसा बेदर आरोना बानलु होबाय टमेट' ग्रेभिजों मल जानोसै आरोना रायजोफोर बिमाजों मोखां नायलाय खहाब्रेलाबायनायनि एकदमबारे नायबानो खहाबखायो नालाय गोथावल' जानोसै दिनै गोजा नोंनि महरा लाले लाल सना नोंनि महरा लाले लाल नोंनि गुस्थिया गोजा सना ओइ पियास दंना गैयाब्रा पियास बिमा पियास गैयाबा बोरै थावलायखो बेदरा ओमफ्राय रायजोफोर बे स्पेसियेल सेसा बेदरखौ आं गारसनबाय आरोना सारायावहाय लागावसै एवखावसां लकेल दहायसो मोननाय नालाय एकदम गोथावा लाजाखानाय नङा बे थाजा मोननायखौ थाजा जानांगौ आरोना रायजोफोर थैयाथ' देन्जार थाखायो नालाय सेसाना बेगेङावसो हाबनानै थाखाजोबो होनोसै 20 जन गाहाम बाग खालामना रानबाय जोङो बाब बिराद मोजां फ्राय एवनानै जानोसै आरोना संख्रि होनोसै एसे खोबानोसै लागाव मोदोमलाय संख्रिया बारालाय बिमा संख्रिखौबो नों बायदिसो गुफुर खालामसिगोन नामा आङो थ' ओमफ्राय ओरै जा बिमाया टमेट'खौ हाखाबाय आरोना रायजोफोरनि एकदम माने टमेट' ग्रेभिजोंसो जागोन नालाय बरियानो बिदै जेब सोलानो मोननाय नङा होमबा बिमा बाद बाखिथ' दस्रा ओंख्रि नुखायाखै आं आयै दहाय फुंनि लाफा गेसावानो दंबावो आरो बेबा मा जाखो सेस दहाय फुंनि अमाखौसो गोसोखांफिनलायबायलै आङो बिमा अमा गैया नामा बेबा मा जाखोलै भगबान बेथ' ना बाथोन नायखानांगौ दे खोथा गैया वाव स्पेसियेल ना बाथोन आरोना रायजोफोर जागोन जों दिनै मल खोथा गैया बेखौनो होनबा सेसानि आराम जानोसै जों आरोना निउ इयारनि सोर पिकनिक जायो बबे जायगायाव खिथाहरलायबाय जाबाय आरोना रायजोफोर नोंहा गरम जायोना बिमा जोंहा गरम जागोन आरो रायजोफोर गोरान 20 थाखानि लाबाय लागाय साना मटर पापड़ लाबाय कुकुरि लाबाय सेरेमेरि लाबाय जोंहा बिमा जानो लागाव सानैजोंनो लोंबाय था ओमफ्राय गाना होबाय उनजोंबो खिफैयो सिगांजोंबो खिफैयो अबेबा सना नों सिगांजोंबो माने खिफैयो सना लोखि माइनाव जिउ नायदावै गोबांनि थुब्लानाय बाजार लाङो संख्रि होबाय आरोना रायजोफोर एसे एरलामसैलाय नै बिराद बरिया जाखालायबाय एकदम थाजा बिराद गोथाव जागोन आरोना थाजा मोननायखौ थाजा जानांगौ बिराद गोथाव जायो संख्रि होबाय बे गावनि दैखौ रानोसै एसे ड्राइ बानायसै होनोसैलाय गोसोखांहरलायबाय नामा बिष्णुमुरि नालाय आंनि नुनाय सेसाखौलाय बिष्णुमुरिना सेसा माबा नुबाय आंखौल' गोसोखांनो जाहैदों गोथाव एवना मा दानो मस्ला होलाबायखोब्रा जेरावबो हासिथानसालै नोंसोर मालायनि खामानिखौ मानो थब खामानि मावनो नागिरोब्रा इसलाय मा मोनसे गोथौ नाङा दानो मोनामा आंना मालानिफ्राय आंनि जिरा मोनामफेरखो जाम्बा सिया बायदि खोथा रायलाय माने मानसिया गोमोस्लिउ जालांखो नों बिमा माने आं बेदरखौ ट्राइ खालामगोन बेनि उनावसो हालदै होगोन संख्रि माबा होगोन बानलु होगोन हालदै होगोनब्रा बेलाय मा दुन्दिया मस्लासो जागोन ना बे दा होबा जागोन जेबो नङा मानसिखौ सिलाय लानानै हाग्रायाव थांबा देन्जार नुसिगोन बिमा नोंखौहाय एकदमबारे खामान्ड'सो जानांगौमोनलै खामान्ड' खादोलै बिमा नोङो खामान्ड' जादों लोखि एबार खारदों नोंनाथ' देन्जार खाना गोदोनि जेनेबा एक्सपिरियेन्स दं नोंनाव जेनेबा बुरायनायनि थानायनि एकदम जोला जोलैनि एक्सपिरियेन्स दङ सिलाय गावनायनिबो एक्सपिरियेन्स थागोन नङा होमबा बिमा दिनै माने रायजोफोर सानैखौबो गुफुर नुदों जानांगौ ना नोंथांमोना गुफुर नुनायनि बिराद खारन दं आरोना रायजोफोर दिनैहाय बे बेलाजों नङा दिनैहाय बे आंखौ एकदमबारे मा साफुनजों थुखैनाय मिथिगौ नोङो अकेजों दुगैबाथाय एकदम अख'जोबो आरोना रायजोफोर बिराद गुफुर जायो आरोना अकेजों दुगैबा नङाबा आं दहाय बिराद सानाव बिराद सावदों खेराफोर बायदिमोन ओमफ्राय दा दुगैनानै जा गुफुर जालायबाय आरोना रायजोफोर एरलायबाय आरोना रायजोफोर एकदम थावजोंनो स्रेम खारखालायबाय नै बरिया गोथाव जागोन बे बेदरा सयथि एकदम ड्राइ होबाय आं नै ओमफ्राय दा बिमाया आंनो साहा जाबायलै बारा नाङा साहा गोदि फुदुंबाय आरोना रायजोफोर साहा गोदि जाम्बासो मानसियानो फिसायनो जेबो दोननो रोङा गोदाव सोरावसो मानसियानो फिसाया आंहा लोंफैगोन बेलासियाव साहा नांगौ जौ लोङा जाया मानसि साहा नांगौ होनना मिथिखायो एकदम साराब गोनां बायदि खामानि मावलै नों बिमा एकदमबारे इसिबां नोंनाव अनानै सेसा बेदर लाबोलायबाय आङो फिसायनो साहाखौनो दोना
बयेमाव सोनानै दोनलाय बाजै स्लिम स्लिम जानायनि हासुङाव सोनानै दोनलाय बाजै स्लिम स्लिम जानायनि बैसागु बोथोरा दानो सफैया हेपि निउ इयारासो सिगां सफैयोलाय आगैमोन बाजल' बाजल' मोसादे हायलालाय हुइलालाय बाजादे सारायनि बेदरखौ ज्राव लुखबदे माने गान खनबा बिराद इन्टारेस्ट जायो ना रायजोफोर एकदमबारे बेदर एरलानायाव बरिया द्राय बानायसां जाबाय मल मल गोथावथ' लाजाखानाय नङा टेस्टि सेसा बेदर जाबाथाय एनार्जिफ्रानो बाराय खावद्लाजोबो आरोना रायजोफोर एकदमबारे देहाफ्रा एनार्जिफ्रा थै ब्लक जानायफ्रा स्रां खारखायो आरोना एकदमबारे जोंनाथ' आखाया थै गोनां जोबखा नै गोजा गोजा एकदमबारे जाबाय आरोना रायजोफोर नै एवनाया आंना स्टेला एकदमबारे द्राय होबाय आरोना गावनि थावजोंनो एसे स्रेम स्रेम होबाय दा बिमाखौ आं हालदै होनफिनबाय हो बिमा हालदैया लागाव बमायगाव जानांगौ लोंनांगौ लास्टआव जेबो जायाबा दुब्ला थैनांगौ होननाय जादों आरोना रायजोफोर दे हो माबाया हो मस्ला हर मा मस्ला दं जेबो मस्ला गैखाया हालदैया एसे होबाव जायाखिसै नै एकदम स्लां स्लांसो जाबाय अ कारेन्ट फैबाय आरोना रायजोफोर कारेन्ट फैबाथाय हब्राखायो होनना मिथिखाया होमबा रायजोफोर बयबो हब्राखायो टमेट'खौ अबेयावनो होगोन र' एसे माबाबा हालदै एवख्रेमगोनां सालाखौ बिराद गोथाव लागायखाबायलां सयसेबो बेफोरखौसो मोनजानांगौ थाजा थाजा एकदमबारे थ' लागायबाय आरोना नै द्राय जाबाय नोंथांमोना नायनो हागोन मबाइलावहाय दे बिमा टमेट' लागाव गारसनहरदो माबार एवलाबायनानै माबार जानानै ज्रय उन्दुनोसैलाय एकदमबारे होलायबाय आरोना नै टमेट'आ गोथावा लाजालाय बिदै जेब जेब सेसा बेदर स्पेसियेल गणकान्तर दिबस होननायसो जानोसै बे टमेट'खौल' गेब्लेहोखादो ओमफ्राय दैखौ खनथाम होदो एसेनो खेबसेनो दै होबाथाय जाजाला बे बेदरा बुगाले जाजोब्बाय आरो रायजोफोर नैबे टाइपनि एवनांगौ आरोना एवनायनि माने एक्सपिरियेन्स दं जोंनावहाय सेसा बेदर अरिजिनेल एवग्रा जोंनो गोदानाय जोंनो लाबोनाय फाग्ला भिडिअनि बानायनाय जेबो खामानि गैया सासेबो लं पट इज लं पट साहाखौ आंनो साखियाखै नों बोरै साखिग्रोखो नों लास्ट मोनलोंगोन बिमा नैबे मेथाइयाव आंनि कसमसे देंखो बादोंमोन असाना गेजेराव आंनि गोसोआव गैया नामा आंलायफोरखौ सना गोसोआव गैया नामा आंलायफोरखौ सना अ सना गेजेराव नोंजों आंजों फंसे बाथ्रा दं मा होनदों दे खनसे मिथिलाय 2 तारिखआव 200 थाखा कालेक्सन जमा खालामनांगौ मालाय आच्छा थारमाने बिफाजोआ जोंना माने नोंबाजैया माने पिकनिक जानो नागिरदों आरोना फंबायमोन माने आंनाव 200 थाखा बिगासिनो दं आरोना जखायसेल' माजों जौआ गोरान खामनाय ना मानाय नोंसोरथ' जौ लोङा खोथायावसो लोङा खिन्थु जायगायाव सहैबा लागे होननाय जाहैगोन बे आं नोंनो माने 200 थाखाल' हरनो नोंनो बेसेबा बुरजा हरगोन आं 60 थाखाल' मोनलांगोन हिनजाव मारै नाङा बाप फैसायासो बिदि हरला जाबाय 60 थाखाल' मोनगोन 60 थाखा 20 थाखा होदो पिकनिक जानायाव खावसेजों गोरान बायनानै लोंगोन ना मायो लागायदो खोथा गैलाबो हाब सराइबिलनि बाजै मोनहासो मैया अमा जाहोहरनाय जायनि न'खराव एकदमबारे फसायलासिगोनलै बे सेसा बेदरखौ नै बिदि जाबाय आरोना नै एकदमबारे ग्रेभि टाइप जाबाय बरिया गोथाव एसे दै थ्राय होनोसै आरोना रायजोफोर बिनि गोथावखौनोसो बुंनांला दैखौबो बारा होना एसेल' होनांगौ आरोना ओरै स्राय बेखौ मस्ला मस्लिजों लगायनाय होनबाय आरोना रायजोफोर एकदमबारे एसे एरलानोसै आङो एसे मस्ला मस्लियाव हाबोनोसै आङो ओरै होखाबाय आरोना एसे बेखौ मस्ला मस्लि लगायनाय होनबाय आङो रायजोफोर ओमफ्राय खनसे लागायबावगोन आरोना आं साहा लोंगौ माने बे रानसिगोन आरोना आं दा साहाखौ टेस्ट ड्राइभ होगोन आरोना रायजोफोर खोबहाब जायालाय बेदरखौ बास मोनामो आङो बिमा फुदुंनाय एसे खाबनैसो गाइखेर साहा लोंगोन आरोना बरिया गोथाव गोदैखौ जेसेबां हागौ एसेबां लों खुसेरखौ जेसेबां हागौ एसेबां दाजा होननाय जानोसैबो आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनो मिथिबाय बिदा फंबाय सानै आलि दोंसेखौनो बारनो हाया बिसोरो मा मुगानि फांखा दे हायोबा दे कुइसना ओरै फैग्रा खाथियाव माथो अडियेन्सफोरनिफ्राय दोरोबाय थायोलाय जाम्बा सियान बिदा फंबाय सानै आलि दोंसेखौ थैनो बारनो हाया बिसोरो एकदम जुजिलायबाय थायो बिदा फंबाय सानै आलि दोंसेखौ थैनो बारनो हाया नारा जुजिलायबाय थायो थैनोबो हाया मा बिलाय ओमफ्राय माने आं बेनाव मोनसे कुइसन सोंनोबो थैनोबो हाया बे बिदा फंबाय सानै आलि दोंसे बेखौ बारनो हाया मा बुस्थु बिलाय जे मारै जेया बिदा फंबाय सानै थानांगौ जाखो जाम्बानो ओइ आं खिथानोसै मेगन आरो गन्थं जाम्बा बिदा फंबाय सानै आलि दोंसेखौ बारनो हाया नै नुबाय नो जाम्बा एकदम जाम्बालै नों बिमाया है
बिजा फंबाय सानै आलि दैसिखौ बारनो हाया नै नुबाय नों नायलायबाबो हाया बिसोरो बुजिबाय एसेब्रा फैस'ना नायबाय नै रायजोफोरजोंना एकदमबारे ग्रेभियानो जानोसै आरो ना दैया होबावनांगोन दासो खनसे होदों आरो ना एकदम मस्ला मस्लि लगायजोबखाबाय बिनि गोथावखौ बुंनांखालालै बयबो जाबागौ मोनखागोन थाइसे ना सारे ना थाइसे थाइसे का सारे ना या सारे ना का नों दानागार आं दानागार माइ थांगायगा बिमा जालाय माइ थागेन लागाव बङाइगाव गरम फिसिनि जानोबा आंखौनो लांसै जाहैदों माइखौ नांलानो बक्सखौ नांला आंखौनो लांदो बिमा आंनो जाखायो ओमफ्रायहाय दैखौ खनसे होबावनोसै आरोना रायजोफोर होमबानो जाजाबाय बरिया सेसा बेदरनि गुबै महर लाबाय आरोना एबारावहाय माबायदि दोनो ग्रेभि बिदै एसे जेब जेब ए मा फाग्ला सेसा जहल जाजाबाय गोदाव सोरावलै जाबाय एबाराव दै होनानै खोबदो एबाराव ओंख्रिथ' गैया उफाय गैया आरोना रायजोफोर नैबे ग्रेभिजोंनो जायाबा दिनै नै संख्रि नायलाय बिमा लोखि माइनाव जेरख'नाय दावदै गोमो लागाव साखिनोसैलाय जोंना बिमाया जाबाय ग्रेभिया दे लागायना हो नांबायना बरिया जाबाय आरोना रायजोफोर जानोसैल' जों बन्द' खालामदो बिमा जाबाय